लामसगा सिने संदेरिसा न्यूज टाइ एंटरटेनमेंट चैनल नाई तंगनाय लुकुरगनो जों तिनि हायना हाय किफिली मा सपाय फिका सिने प्रमोद नगर नि जगायबारि गामिओ सिने बुखुक यापुरी देबरमानि नुखुङो जों तिनि फाय सपाय फिका जों साइ मानजा जों थानायनो नरनो न्यूज खाय फुनुकजाक अरनि यापुरी सिने साब डिविजन जम्पुइजला साब डिविजन ताइ सिने जम्पुइजला आइस नि बिसिङो सेकेंड पोजिशन मार्क मानाय मार्क माननाय न जों साइमानका जों तिनि अरतान बागि मा फाइपिका हंके जों साइमानका थांनायाव सिनि संदेरिसा भिडिअ न नायै कायसा सोसाइटी चेम्पाइ वेलफेयर सोसाइटी हिनै बसखाङो आगुगि फाइका बन किसा चुबानानै हिनैनाय जों साइमानाव बिनि नुखुं किसा चुक जाया ताबुक बेयाव हायार एजुकेशन नाना बागि बेलाय न जोंजाल क्लाय दङ रां फैसानि बागि हायनो बागि ताइ साबो बन चुबाना मुसुं नरक केरेंदि संदेरिसा बाय ताइ नायतंदि सिनि संदेरिसा चैनल न पायासाक नायतंदि ताइ शेयर खायदि कमेंट खायदि फायदि जों नरक न फुंनाय तिनि वेलफेयर सोसाइटी बाय सिनि यापिरिनि जे पगला मुंमारक न जों नरक न फुनुक तननाय बेलाय हामबाय आइसा सार जों तिनि तो नुखा नरक न चेम्पाइ वेलफेयर सोसाइटी हिनैनाय सिनि बुखुक यापिरिनि नुखुङो नरक न जों फायमा नुखा अच्छा सात नरक के बाहाय के बैंक टे कम्युनिकेट खाइलायना नरक तिनि याप्रिनि नगो खोरों फायगा क्या साइ खाना गारि सार हामबाय जोंनि संदारि ताइ दंगर चैनलनि जोंनि थाखुक जोंनो दाबुबा मीडियानि जुगबा मीडिया रगो विशेष खायै नंनि आ चैनल रगो लुखा खरकजा जोंनि दफानि स्टूडेंट खरकजा काहाम रेजाल्ट मान खागै जोंबो बेलाखै खा दंथबका खा बासाखा ताइ आबोनि आ फ्रुनि सिमिनो चिन बखाव कायसा वान सुका अब चेलाइनो जों किजा नायनाय किजा जों बनो चुबाना हिनि जों वान सुनायनि जों तिनि फायमोन हंके सार तिनि तो बनो ताम बबाहाय सुबाय मुं चुबा मुं रनाय चिनि चुबा मा तो एक्चुअली पुइला सांगै चुमा खै जों बनो कक बायसे चुबाना नि चिनि बे मेन चिनि पर्पस कै चिनि एडवाइस हिनो से कक कतो ओंखाय आरो लगी फाइनेंशियल किसिसा जों रां पैसा चुबाना हिनो वान सुका बिनि हायर एजुकेशन नि बागै नांथन हुनै जों वान सुका ता सात ताबुक तो जों नुखा नरनो र यापिरि संनो चुबानायनि फायमानि के जे नंनि अ चेम्पाइ वेलफेयर सोसाइटी नरनि ताइ ताम गुबुन एक्टिविटीज रगल दं चिनि एक्टिविटीज केनो जों ओ चिनि नांकुक माने जागारगो चिनि दफाव स्पेशली चिनि दफानि बिसिङाव नांकुक माने चिनि नाहारमुं पुइलानो जेन रोंसोंनाय र गोबां वा रोंसोंनाय र गामि रगो रां पैसा बियानि बागै बरक सोंनि मानिया जों आब चिनि पुइला चिनि नाहारमुंनो आबो हाय जेराय जलाफुं तुन बोरिफुं बावनो जों जुबानान नंनि फाइनेंस बोसां र ताम बुफाय स्टेप ना जाने माथे बुफाय सामरक चिनि स्टेप तो चिनि गोबां मा चिनि सोशल एक्टिविटीज न जों फोरोंगै आबोनि बिथिङाव दङ स्टुडेन्ट तो दङ न ओंखाय गोबां मा रुगि र गोबां मा रुगि र न चिनि नाहारमुं दङ सिरियास रुगि दङ जुबानानि ओंखाय मनि परिबो जों आम्मा साव कायसा चिनि प्रग्राम अलरेडी जों उंगो खायचकाप खायसिगा आम्मा साव चिनि रूम यु रांखं याकुं याकबाया याकुं वैसि जपुल पास नाय जों बनो किसा जुबाना हिनि जों मानसुकाता सारनि सिनमुंखा आंखौ एक्चुअली आंनि सिनमुंखाय रमेन्द्र देब बर्मा आं रिटायार हेडमास्टार ओंखाय दाबो खै चेम्पाइ वेलफेयर सोसाइटीनि दाबो सेक्रेटारि नंनि हेड क्वार्टर के माने नंनि जे सामतामनि हेड ऑफिस के बजागा आगरतला चिनि बरजला एरिया गुरखा बस्ती एरिया बेलाय हामबाय मा बचे और प्रमोद नगर हायर सेकेंडरी नि 12 पास खाया खूब काहाम काई मार्क्स तो पास खाया बनी बागै चुं चिनि चेम्पाइ वेलफेयर सोसाइटी होते चुं बनो किसा चुबा चुरिना बागै फाइया एवं बनो बिनि बुसकांगो आगक थाना बागै बो
जाहाथे चिनि जे चुं डनेट खेमानि आबो जाहाथे सामुंगो नांथो सामुंगो फुनांजाकथो होननानै चुं बनो तिनि चुं आगरतलानि चिनि वेलफेयार ससाइटि हयতো चुं जत मेम्बार पिनि फाइके बनो चुं ताबो किछा चुं रांमारि याफानाय ताबो चिनि प्रथम चिनि जे ससाइटिनि जे मेम्बार अंनि चिनि मुं आं रिनाय रामचरण देव बर्मा bo headmaster ang baithang Sunil Dev Burma to headmaster Dasharat Dev Burma bo headmaster kichini Nakuk Bimol Dev Burma PS ADC TT ADC kichini Takuk Mongol Dev Burma retired fishery officer sini Takuk Uttom Kumar Dev Burma retired headmaster sini Takuk Molendra Dev Burma bobo retired accountant sini Takuk ebong GS Romendra Dev Burma bobo retired headmaster to chung belai khene tongthoka ini sini buskango phai manjak pheke sini media songdari borongo sini society ni hoite ani nijini ব্যক্তিগত তরফনি হইতে আং খাবাই খুববাই হামজাকমাই ইয়াফারই তিনি চংচিনি যে ডোনেট খাইনা তংমানে যে ইয়াফার মুংন ইয়াফার দিখনে আং সিনি জিএস মনা আং কইও তারো याफे दबरमा bless you kai to na khabari khaiton ning ka hamle dan le bagai awle logel ge ni buma bokhno belke hammai tai media chini taku bokhno belke hammai noni chuba bung bisingti kaisa samun kotong tum khaya tang আর দেববর্মা চিনি বুকু ইয়াপ্রিনো কিচা চামুং ইয়াফারই দিনে ভবিষ্যৎ উজ্জ্বল কামনা খাই bo bini belaikai kha tongthok jagoi bo individually no bo chini yapri bukuk yapri no kicha bini je khani je hamjakmani no bo yafarnai ta samo gift to hingmaya gift onek boro ko sikon sa upoharta ani pokko hoite do hamjakmani hoite ta bo hamjakmani belai hambai ni result bagoi sungbu sangote boni ni result ta asa kari biching na dai ni na আচ্ছা বুকুক ইয়াপ্রি তিনি তো সেংনুকা অর সোসাইটি রক ফাইয়ে নন কিছা চুবাচু তাই খাবা জাজানাই মানি রক ফাইয়া নংলে তাম কক কাসারনাই বরন आं सासुनो हामबायदों नामसंगो सिनि चेम्पाय वेलफेयार सासुनो के बरक जुबा मबाय आं बेसकांगो बो कामके पर थांनाय तै बरमनि बो तै आमा बाबनि हबना रोंनाय सिनि सासुं जुबा मबाय आं बेसकांगो कामके पर थांनाय तै बरमनि हामारि बो आनि साकावो दंथों सालब्रमना दंथों तै आं आंनि परिमा मोसंनानि हाजरा सरुमाइथों बरमनि आशीर्बाद बाय सासुनि आशीर्बाद